हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबसिम नायलांगोन होननानै, आरो लोगोसेनो आंनि चेनेलखौबो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे बर'निनो सासे मुंदांखा सिनियर फावखुंग्रि पाम्पुलि गयारीनि बागै। लोगोफोर, बिथां पाम्पुलि गयारीया दाखालैसो गोदान इउटुब चेनेल खुलिबाय आरो मोजां भिडिअबो आपल'ड खालामबाय। लोगोफोर, गावनि हारि हारिमु धोरोम गासैखौबो अनसायग्रा मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि रिक्वेस्ट, नोंथांमोना बर'नि गुबुन महरगिरिफोरखौ जेरै सापर्ट खालामबोदों, जौगाहोबोदों, बिदिनो बिथां पाम्पुलि गयारीखौबो हाजासे सापर्ट खालामहैदो आरो बिथांनि भिडिअफोरखौ नायहैदो। लोगोफोर, बिथांनि चेनेलनि मुङानो जादों पाम्पुलि गयारी आरो बिथांनि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय। लोगोफोर, हाजासे सापर्ट खालामनाया नोंथांमोननि आखायावसै। गोजोन्थों।